स' गाइस आंनि गारियाबो फैगासिनो दङ थाबैनो टेनसन खालामनाङा नोंथांमोना निउ फेमिलि फैगासिनो दङ गाइस टेनसन खालामनाङा मोजां खालामजोब्बाय डिलारफोरावबो सब रेडि जाजोब्बाय दा टेनसन गैला गाइस गारिखौ लानांगौल'सो नोंथांमोना थाबैनो नुगोन गारिखौ माला लागोन आं इखौ खिथाथ'वा गाइस नोंनि सोलेरनि महर आंनि मेगनखौ जोख्लोबनो So hello guys, good morning माबायदि दं नोंथांमोना आसा खालामबाय नोंथांमोना गासिबो मोजाङै दं होननानै स' गाइस नै नोंथांमोना नायनो हागोन दा टाइमा खैथा जाखो स' गाइस दा टाइमा जाबाय 10:59 जाबाय आरोना गाइस थ' बारा 11:00 जासिगोन सानना लादो स' गाइस ओमफ्राय आं दा नै हारसिंनो नलबारियाव थांनो नागिरदों आरोना गाइस इयाव हारसिं खिन्थु दायो लोगो जागोन मानो होनना बुङोबा दानि जायगानिफ्राय आं हारसिं आरोना गाइस ओइ नलबारियाव थांनि र' एसे बेरायनो दे स' गाइस ओमफ्राय दा नै पुरा थांनो थाखाय रेडि लपेनफोराबो बया लेथ्रा गोजा आंनिया माने अखा हाखागोन होनना मिथिखादों आङो बेनिखायनो आरोना ओमफ्राय नै ब्र' सानैसो लोगो मोन्दोंमोन बिसोरो मा गामिनिखौ मिथिला ओमफ्राय माथो होदोंमोन ओमफ्राय आं दा नैयाव हारसिं ओमफ्राय दा लोगोफ्रा जास्ट दङ आरोना गाइस माने लोगो सासेया एसे खामानि दङ इनिया एसे खामानि दङ ओमफ्राय आंनियाबो एसे खामानि दङ हायो ओमफ्राय गुतेके आङो ब्लग खालामखाबाय आरोना गाइस ओमफ्राय खान्थि मथे भिडिअ खालामनो मोनदिया अब्लाबो गासैनिसिमबो हेपि दिवालि माने दिवालिनि थाखाय मोजां खान्थि मथे भिडिअ खालामनो मोनदियासै आरोना गाइस होमबाबो गासैनिसिमबो हेपि दिवालि गाइस माने आं सानदोंमोन आरोना हराव एसे लाइट साइट बा क्लाब क्लिप जलायनानै बाहाय कालि फुजाखौ मोजां फालिगोन होननानै गोजान थायो मानो नों आंनि दंब्रद बिखायाव फैदोना मिनिस्लु मिनिनाय नोंनि महरा लाइमोन सिखोला नों बेसे समायना होदो नों जायगा ready go उफ्ले थागोन आं नोंजोंनो लोगोसे राज फुजा बया गिदिर जाहैगासिनो बिराद गिदिर एडभान्स स्टाइल साजायगासिनो दं आरोना गाइस राज फुजानि थाखाय स' गाइस थावबो बारा गैया काटा मोनसेल' दं एसे थाव सोंलानि बारासो गाइस 200 सोगोन फैसा बारा गैया 200 सोनानै ब्लडनिसै मोनफैयाखै दखन नोंसोरो बे दाब्राखाय दखनलै नोंसोर गारिखौ बा पात्ताखौनो मोनाखैलै आं माला मोनफैनाय स' गाइस ओमफ्राय दा बर्थमान थाव सोबाय बारा नङा गाइस 200 सोदो थावा काटा मोनसे दंमोन एक्सुवेलि ओमफ्राय लोगो इयाव वारिं मारिदोंमोन आरोना गाइस बेनिफ्राय दा नै आं सोना लाबाय 200 थाखा ओमफ्राय दा बर्थमान होलांसै स' अके गाइस दा बर्थमान रोङिया टाउनखौ एखे पुरा पार खालामना फैबाय माने गारना फैबाय आरोना गाइस ओमफ्राय दा जों माने आइसो ब्रमोना आगोलाव थांखोना उनाव थांखो पात्ता मोनाखै आं माने बारस'नानै फैदो आरोना गाइस ओमफ्राय दा आइथिं लेफ्ट साइडथिं गाले बारनांसिगोन माने रं साइडथिं गाले दङ आरोना माने गारिया थांनाय फैनाय एक्सट्रा नालाय ओमफ्राय दा रं साइडथिं गालेसो दङ आङो ओमफ्राय दा गारि गैयाबाथाय बे लेफ्ट साइडथिं गाले बारनोसै ओमफ्राय डाइरेक्ट नलबारि गाइस नलबारि अके तामान गारि गाइस नखय गोजानाव नुबाबो गारिफोरखौ बारनांगौ उपाय गैया दा थांबाय थानोसै आङो डाइरेक्ट नलबारि गाइस ओमफ्राय आङो मेन र'डआव बारा भिडिअ खालामबाय थाला माने ओजासो आङो भिडिअ खालामखासिगोन आरोना गाइस आं दा बारा भिडिअ खालामथ'ला गाइस अके दे होमबा नायलांबाय था लेट्स गो स' अके गाइस दा बर्थमान नै आङो माने डिलाराव फैदोंमोन माने आंनि एसे खामानि दंमोन आरोना गाइस ओमफ्राय दा बेबो खामानिफोरखौ मावजोबनोसै ना मा बुङो मोननैसो खामानि एखे पुरा गाइस गारि फैगासिनो दङ आंनियाबो हेभि गारि गाइस टेनसन गैया दे थाब जरा स' अके गाइस दा बर्थमान नलबारिनिफ्राय पुरा तामुलपुर मोनबाय आरोना गाइस ओमफ्राय दा आरो तामुलपुराव मोनसे खामानि दङ आरोना गाइस बेयावबो मोनसे कमप्लिट खालामनो लागा दङ माने तामुलपुर डिलारावबो मोननैसो माने माबा खामानि दङ आरोना बेखौ बुंथ'ला आङो गाइस जिखुनु जाया नोंथांमोनाथ' मिथिखादो जानांगौ मानि थाखाय आङो माने खारथिंबाय थादो आरोना गाइस
खिन्थु मोननैसो खामानिफोरखौ आङो कमप्लिट खालामनानै लाग्रिनि खिन्थु बेफोर खामानिया कमप्लिट जानायनि उनाव नोंथांमोना आंखौ बुंथ'लायला गाइस खालि भिडिअखौ नायबायल' था स' गाइस दा बर्थमान नै आङो तामुलपुर मोनफैबाय ओमफ्राय तामुलपुर माने हन्डा डिलारावबो एसे खामानि दङ बे खामानिखौ कमप्लिट खालामना लानि दै जाना दङ हन्डा डिलाराव मोनफैबाय गाइस ओमफ्राय बेखौबो खामानिखौ एसे कमप्लिट खालामना लानि ओमफ्राय कमप्लिट खालामनायनि उनाव बरियानो नोंथांमोननि सेराव मोनसे डिलिभारि फैगासिनो दङ आंनियाबो गाइस गारि लानायनि प्लेनिंआ आंनिया जागासिनो दङ गाइस साननैसो उनाव नुगोन टेनसन खालामनाङा गाइस नैबे जा तामुलपुरनि गोदान हन्डा डिलार स' गाइस दा बर्थमान हन्डा डिलाराव मोननैसो खामानि दङमोन ओमफ्राय कागज पत्र मोनसे लाबाय स' गाइस आंनि गारियाबो फैगासिनो दङ थाबैनो टेनसन खालामनाङा नोंथांमोना निउ फेमिलि फैगासिनो दङ गाइस टेनसन खालामनाङा थाबैनो नुगोन नोंथांमोना आंनि फेमिलिखौ गाइस अके ओमफ्राय दा बेयाव मोनसे कागज पत्र दङमोन कागज पत्रखौ एसे मोजां पकेटाव लांनोसै आं बेग सेग लाब जायाना प्लेनिंआ आंनिया बाय बेलेगसोमोन ओमफ्राय आं माने नलबारिनिफ्राय डाइरेक्ट माने तामुलपुराव फैखाबाय आरोना गाइस ओमफ्राय दा पुरा आको आङो तामुलपुरनिफ्राय दा आङो नथिंगालि रिटार्न जानोसै आरोना गाइस ओमफ्राय रिटार्न जानानै न'आव थांनोसै साननैसो धर्ज हमबानो जाबाय गाइस टेनसन खालामनाङा एखेबारे निउ फेमिलि फैगोन मथा मथि राज फुजा सिगांनि खाथियाव लासियाव फैनायनि प्लेनिं खालामदों आङो जुदि जाबाथाय माने जाबाय आरोना गाइस माया थाबनो नोंसोरो जाबाय आंनो कागज पत्र लाबाय पार्टियालाय हे पार्टि र' जागोन आंनि फेमिलिखौ फैग्रोनो होबानो जाबाय दामा माथिं थांनो नामा मायाव जाहो माय जामारगोन थ' थांखानोसै जमा स' गाइस ओमफ्राय आं ब्रह्मनखौ सिगांथि थांदो ना उनथि थांदो सानदोंमोन आङो ओमफ्राय बिसोरो आंनि उनावसो दङ आरोना गाइस स' अके गाइस दा बर्थमान जों हटेलाव मोननैसो नास्ता जाना लाबाय ओमफ्राय दा नै ब्रह्मना बिदाय लानोसै नोंसोर थांसैबा थां आंबो थांसै नोंसोर थांदो स' गाइस दा आं न'आव थांसै आरोना माने ब्रह्मनखौ एसे बिदाय होबाय ओमफ्राय आंबो बिदाय लानोसै बिसोरो इथिंगालि सिदा थांसिगोन आं थेरा थांसै ओइ खबर हो मालाबा गैला बाय बाय ओमफ्राय आंबो न'आव थांसै जास्ट माने आंनि गारिनि खामानिखौसो आं बाय मावदोंमोन आरोना गाइस आरो आंनिया डकुमेन्ट्सफोरा मोजां क्लियार गैयाना बेफोरखौ माने भेरिफाइफोरखौ बाय मोजां खालामजोब्बाय डिलारफोरावबो सब रेडि जाजोब्बाय दा टेनसन गैला गाइस गारिखौ लानांगौल'सो नोंथांमोना थाबैनो नुगोन गारिखौ माला लागोन आं बेखौ खिथाथ'वा गाइस आरो उमुक डेटआव गारिखौ लागोन होननानै जुदि उमुक डेटआव आङो गारिखौ लानो हाया जाबा लासिं जागोन ना बेनिखायनो गाइस आङो डेटखौ खिथाथ'वा गारियाथ' लाखागोन खाथांखा रायज्लायजोबखाबाय टेनसन गैखाला स' गाइस नोंथांमोना खालि भिडिअखौल' नायनाङा नायालासिनो थानाङा नायबाय था होमबाना मिथिगोन माला गारिखौ लागोन होमबाना मिथिखागोन आरोना गाइस नोंथांमोना थ' टेनसन गैया गाइस आं दा न'आव थांसै ओमफ्राय भिडिअखौ दिनै इयावनो फोजोबनायानो गाहाम जासिगोन बायदि मोनबाय आं